जोंनि इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय रनजित बसुमतारी अर्थात इएम रनजितनि बाथ्राखौ खोनाखादों। इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैब्लाबो माने बर' हारिनि खौसेथिनि थाखाय खामानिखौ मावफुंथारगोन जाहैदों आरो मावलांबाय थागोन आरोखि। स' दा बे बाथ्रानि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो। जुदिहे दिनैसिम इउपिपिएल सरकारा बा फेरेंगा अर्थात रनजित बसुमतारी बायदिया मोनसे समाव हारिनि थाखाय नांबोनाय हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसि बर' हारिनि थाखायनो फैमारदोंमोनब्ला दिनैसिमाव मानो बिथाङा गावसिनि आफादनि मानसिफोरनि खामानिखौनो फोजोबनानै होनो हायाखै आरो दिनैसिमबो बिथाङा मानो XNDB फोरनि सायाव फंसेबो बाथ्रा दुरुना मानि खारनाव दिनै बिथांमोना सब समाय खौसेथिनि एबा गोरोबथानि बाथ्रा बुंबाय थायो। गोरोबनांगौ बा खौसे जानांगौ बे सियर, नाथाय खामानिखौ मावफुंनानै दिन्थिनाया जोबोर गोनांथि। आरो मैया दाखालि जिथुनाखि हाग्रामा महिलारिया गोरोबलायनायनि सायाव माखासे इउपिपिएलनि मानसिफ्रा फेक फोसावदों। बिसोरो जोंजों ज' जानायनि बाथ्रा बुंनानै नंखाय फाव फान्दायनानै बिथांमोना बिपिएफनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव जबदान खालामनानै लाजोबनो नागिरदों होननानै फोरमायदोंमोन ना। बिनि सायावबो रनजित बसुमतारीया अर्थात इएम रनजितआ मा रिप्लाइ होदों नोंथांमोना निस्सय दिनै भिडिअखौ नायजोबबा खोनानो मोनगोन। आरो लोगोसे बर'नि जिथुनाखि MP जयन्त बसुमतारी नङा होमबा, बिथाङाबो बर' हारिनि थाखाय बा जौगानायनि थाखाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निस्सय खोनानो मोनगोन। दिनै आसाम सरकारनि गिबि मन्त्रि मानबिरेट हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि नि जा जथाय सरकार, बे सरकारा आसामनि गासै खना खनला थानाय दुखिया नखरनि थाखाय अरुणोदय 3.0 जि आसनि बे आसनिखौ फोसावनो हाबाय आरो फ्राय 20 लाख मानसिनो दिनै अरुणोदयनि फोरमान बिलाइखौ राननाय जागोन। गतिके आसा खालामदों बेनि गेजेरजों आसामनि रांखान्थि बिथिंखौ जोंनि बिमा माहारिनि गेजेरजों जों जौगाहोनो हागोन। मोनसे खोथा, हाग्रामा महिलारि बिथाङा मिलायनायनि नामाव गावसिनि सुबुंफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दं। आं बिसेस बुंनो नागिराखैमोन, मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों। जायखिजाया बर' हारिया साफ्रोमबो बर' फिसाया मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय, बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि इउपिपिएल सरकारा जेब्लायबो दङ। बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ, खिन्थु जोंनि इउपिपिएलआ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ। मा होनदो? उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन, कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया। दाथ' नोंथांमोना निस्सय खोनाबाय रनजित बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों। बारु खौसे जानांगौ बे सियर, जोंहा बेखौ खर' सानांगौ जेबो दरखारथि गैया। नाथाय नोंथाङा सासे हारि सिबिसुला जानानै मोनसे समाव कलेजनिनो प्रफेसार ना मास्टारबो मावबोदों होननाय खोनादोंमोन नोंथांखौ। नोंथांनाव एथ'ग्राब टेलेन्ट थानानै नोंथाङा दिनै एनडिएफबि आफाद नोंथांजोंनो जमाहै खस्थ' भुगिबोनाय, खस्थ'खौ सहायबोफानाय, किसुमाना जिउ बावबोबाय, किसुमाना मुंख्लं जालांबाय नङा होमबा, बै बिथांमोननि थाखाय दिनैसिम नोंथाङा मा उन्नति खालामनानै होनो हाखो? रनजित बसुमतारी नोंथांमोन बायदियाथ' बुङोब्ला दुखुसो मोनो, दाय जायो। नाथाय दिनै नोंथांमोनहा बिपिएफ हान्जाखौ ज' जानायनि बाहाना दिन्थिफ्लानानै बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव बारहोजोबनो नागिरनाय बे नोंथांमोननि रोखाखा। नाथाय जुदिहाय खौसे जालायनायनि गोसो दंथारोब्ला नोंथांमोनहा बुजिनांब्ला नोंथांमोनहाबोथ' बिपिएफजों थांनानै जमा जालायनो हायो आरो नोंथांमोनहा बेफोरबायदि पार्टिखौथ' एंगारलायनो दरकार गैया। नाथाय एलायन्स महरै नोंथांमोनहा खामानिखौ मावलांबाय थानो हायोब्लानो बेनो जथेस्थ'। अब्लानो बर'फ्रा ओरैनोबाबो देरहाखागोन, बेखौ बयबो नुहुरखायो। दा नोंथाङा मोनसेल'सो बाथ्रा साननांगौआ बेनो जे नोंथाङा बर' समाजनि थाखाय मोनबेसे गोरोबथा खामानि मावफोरखो। जुदि गोरोबथा खामानिखौ मावबोदोंमोनब्ला नोंथाङा दिनै XNDB बाथ्राफोरखौ मानि खारनाव दिरुना आरो बिटिआर सरकारानो दिनैसिमबो XNDB आफादनि बाथ्राफोरखौ दिरुनफेराखै, माब्लाबाबो दिरुनफेराखै। जेरै नों आं माखासे मानसिफ्रा सोंथि खालामबासो नोंथांमोना फंनैसो बाथ्रा बुङो, नाथाय बिनि सिगां नोंथांमोना गावसोरनो खामानिखौ मावगोन मागोन आरो मावगासिनो दं होननानै बुंनायनि मोनसेबो नोंथांमोनाव फोरमान गैया आरो नोंथांमोना दिन्थिनोबो हाया। दा बेखायनो नोंथांमोनहा अराय सम एम रनजित बसुमतारीया बुंबाय आरो नैबे नोंथांमोना खोनानो मोनगोन
जोबथाजासिमनाय जयन्त बसुमतारी बर'नि MP बिथांमोना मा सानदों बिथांमोना अरुणोदय आसनिजोंनो जोंनि बर'फोरखौ थगायनानै दोनजोबनो सानबाय मिथिबायना अरुणोदय आसनिजों जोंनि बर'फोरखौ थगायनानै दोनजोबनानै दा माने गोबां मावनांगौ थानाय खामानिफोरखौ बिथांमोना मावनानै होला आंनि मथे बिथांमोननि साननाय बायदिब्ला आरोना दा नोंथांमोना मा सानदों बेखौ रोखायै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय खालि नन स्टप नंनायनि नङैनि बिथांमोननि खुगायाव मा ओंखारो अरुणोदय आसनि अरुणोदय आसनि बे अरुणोदय आसनिया बेसेबां गिदिर आसनि जाखो हा मान्थलि मोनो जेन'बा 1250 थाखा 1250 थाखा नङा होमबा बेजोंखि सोरबा न'खर संसार सोलिलांनो हायो नामा बेजों न'खर खुंलांनो हायो नामा हा किसुमाननि न'खराव गैयाब्लाबो डाइरेक्ट 3-4 हाजार मान्थलि नांथारगौ गैयाब्लाबो खम समबाबो खरस बरस जानायावनो अब्ला दिनै बे 1250 थाखाजोंलाय मा एथ'ग्राफ हेल्प होनाय बायदि मोनथारगौ सरकारालाय दा आं बांद्राय गोलावखौ बुंला नोंथांमोना भिडिअखौ फुल नायदो आरो कमेन्ट सेक्सनाव मा बुंनो सानदों नोंथांमोना फोरमायहरदो सरकारनि बिथोन बादियै दिनैहाय चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि बानजायनायाव काजलगावआव 3.0 अरुणोदय आसनि बेखौ मुख्यमन्त्रि एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय सारा आसामाव लन्च खालामदों दिनै बे हाबाफारियाव थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जे अरुणोदय आसनि बे आसनिया दिनैनिसिमाव वमेन एम्पावारमेन्ट जिफोर स्किम दङ दिनैसिम जिफोर लन्च जाबाय बेनिख्रुइ गिदिरसिन नैबे अरुणोदय आसनि लन्च खालामनाया जों बुंनांगोन मानोना बिनि सिगां बेबायदि एफाबां बुरजा मानसिखौ बोनथुमनानै बेबायदि आइजो जौगाखांनायनि हाबाफारि बा आसनिफोर मालाबाबो लानाय जायाखैमोन दिनै जों नुनो मोनबाय जे दासिमाव 24,24,60,000 सुबुंफ्रा बे अरुणोदय 2.0 जों बोनथुम जानानै दङ आरोबाव गोदानै जे अरुणोदय होनाय जागोन 3.0 बिनि गेजेरजों गासै 37 लाख थारमाने 37,40,000 बेनिफिसियारिफोरखौ बोनथुमनाय जागोन आरो बियो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि मानोना जोंनि गोग्लैसोनाय न'खरफोर दङ गोग्लैसोनाय जोंनि आइजोफोर दङ जायफ्रा न'खरखौ हाया गावनि न'खरखौ सामलायगासिनो दं बेजों निस्सय बे आसनि होनानै आरोबाव जायफोर दुखिया न'खरफोर दं गोरिब न'खरफोर दङ गैजारोङिफोर दं बिथां आइजोमोनहा न'खरखौ मोजाङैनो बेंनो हागोन होननानै आङो फोथायो मानोना 1,250 रां मोननाय जायो बेजों आरो बेजों मायाव खरस खालामनांगौ बेखौ सिदा-सिदियै मोनसे बिथोन होनाय दङ बेबायदि निस्सय खालामगोन आरो बेजों लोगोसेयैनो खाद्य सुरक्षा आयेननि गेजेरजों दिनैहाय रेशन कार्ड होनायनि जेफोर हाबाफारि 19,92,136 थारमाने 19,92,167 गोदानै मोनसे रेशन कार्ड होनाय जागोन बिनि गेजेरजों फुड सिकिउरिटिया निस्सय जागोन मानोना उखै जानानै थानांनाय गोबां न'खरफोर दङ बिथांमोना बिनिफ्राय रैखाथि मोननो हागोन दा बियो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि बयनिख्रुइबो बारग'सिननाय बयनिख्रुइबो साबसिन सासे गिबि मन्त्रि जाय बिथाङा दिनै बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो आङो रेशन कार्ड मोनगिरि बिथांमोननि जानानै आरो अरुणोदय आसनि मोनग्रा बिथांमोननि जानानै आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासिदों सिडली बियाब हिसाबै नैबे 3.0 अरुणोदय बिथांखियाव साबेसेसो बेनिफिसियारिफोरा मुलाम्फा जानो हायो अरुणोदय 1.0 आव 14,000 अरुणोदय 2.0 आव 17,000 गासै मोननैजों 31,000 आरोबाव जुदि दा 10,000 खरि जुदि जों मोनबावनो हायोब्ला अब्लाना 41,000 बे समस्थिनिफ्राय मोननो हागोन आरो बेजों आं फोथायो जे जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा जिफोर खस्थ' मोनबाय थादोंमोन न'खर सामलायनायाव फिसाखौ सामलायनायाव बेजों बिथांमोना जोबोरैनो उदां जानो हागोन गावनि रांखान्थि बिथिङाव बा देहाखौ लाखिनायाव जिफोर जाग्रा आदार मोनजानांगौ बेखौ बिथांमोनहा मोनजानो हागोन होननानै आङो फोथायनाय